আমি এই যে খরকসা নংনি ও খুমুলং আমসাইনি no sudon deba ma hanai mungoi khoroksa ti promo thai yakar khani mane abo busu joti kubui abo sadai sire kese Hambai kulian sini Kashmir no awang to nuya ko habe buni kupi khanaka abang mo sudon deba ma boti promo tha yakanai ba yaksoka hanai bui samakhnao batangui yakana musingja ba bini tina motor bini tang sale ab sung semia karon sudon development bangke sini takala blog ni waitem ni blog ni sido sikla motor blog ni secretary si sini sia sudon khana da sudon khana bisang boni saw hambai obono boyakano musing jogo ba khaya ani sama khnao party to keblo kharimiya kemno kharimiya khani musu khainai khaya tongnai no kintu bo je khaya hani khanamani ba yakhani khanamani apke ba pasa mothno dus mane klayo karon jungno bo samajo je kono পরিবার খাই কার রাখে দোষ লাইও ভিক বসান দোষ কিন্তু जों तिप्रमथा ताबुक चिनि सब जरासिं नमनि थांजन नगो थांजन चुरि दंलायो चिनि दिमाना बनो चिनि दागि तंखो केओ साव ननि ग्रेट डेभलपमेन्ट दागि क्रिया जों सानमु जों चिनि बुबगारा ने खुति कत कखा चिनि ग्रेट डेभलपमेन्ट रै जों खालियानि खदा खनागा आबो न प्लेसमेन्ट न टेप सेबन खौ थुमेर दा जों Sini di sini dia tongo CM, chairman, nini EM dong kutu sen khnaya ko plus sini party ni president borong kan bisa kan sal bini kutu sen khnaya ko tam sini da bi tongo oje baw ta sai tongo ni angamo ko sini public dong no sini jonagon no ti paran sini jo to sini ti pasal no sen hai no buni kok ba sini da bi kriki hai kriki nei je sai jone bon khun ta kan ni bon kok ta khari karon साइमानो जे कोनो बरक नों काहा उनाना थेका जाते दलसा हानिया सानाय दङ पार्टी आंफुनो पाब्लिक बाहायनो जे कोनो खबसब बिनि परिवार काहाम थांगा बनो बुइ दुसुलु बागे खाना बहाय खायकेना ठीक काबु तिप्रमथा सिनि बरने बगै सि पासन बगै जे सिनि थांजुं तनो बगै जे जों लय खाय दङ आलो सिं दाउ याखाया जों दङ सिनि मोटरनी कसम बिदारो किन बरो पार्टी फना आगिनि सिमे सिं नगो जों जुबो समिति सिं खाइ फेलेमनि आर प्राय पिटिं खा ताबो बरो ताबो जों किन बरो पट करे हाइपनो तांगै तिप्रमथना हामजगै मा तंगै हिंगाकै एक मतसिन उद्देश्य आगे बसिनि उद्देश्य तम अति बाराजिनि पुंथे बरो जों थांजामनि अबन चिनि वांसुं मालायमनि तमाय पिटि तुं तम तिजे तम आइपि ती बंगनि बाबा हिंदा को हाइपन बंगनि दिमा दं तिबालाय चिनि गेट ट्रेबलाय जों ताबो खनाय को जे बंगनि दा बियाखाया बो खलाय दं मानथुं मै अबन काय चिनि गो बरनि एम अबनो तम जों जे कोनो बरनि सिनजरा बासि फायदे आंकै बिनि कायसे एम दंगो वांसुं दं आं हायनानि हाय खायनानि सेमा भाय चिन ब्रह्म पटमन चिनि एम जों जेसको कोनो चिनि दाबि तुबै जों चिनि बरनो सुबदो खजे si kabang masing tahu di prem tong lemani apun hoi ti yong na boy sini dak sini lai tong ko ang koi nai de sini ajing sini media sumane sini borong sudono yak suka isapu khali isapu bo sapu bon mane wang sogi apres tahu sedani je bini kok khnamon bisama khnam ang khnam mo ke bo bini personally ka hamni baga bo so kintu ti promoter saksak channel bagia saksa habnan bagia ke tinga boro obor tini boyakai thangma ko na party bo kintu jung 25 বছর 1 লাখ টাকা সিপিএম মি প্রশাসন जों बिदि पार्टीमान खाइबिउ जाफोर माया जाफोर कंग्रेस थांसाय मा खमु जाया बनाया सजग माया हाइपन जों ताङै मा दं के आफोर आइन पिति खायै चिनि जे दाबि आज जन दाबसिनि मुर पावा
अति खमदां जों सालायफैयो आबो दाबो जोंनि आबोनो याखै जों आयेन हिसाबै जों डिप्ल'मायाव थांनायखाय डिप्ल'मायाव जों जेबो दाबि गाहाम साख्रिफोरसो जोंनि गोसोआव मा फैलायखाया गाहाय बागै आं सानो मोसौ नंनि मिडियाम सिगै जोंनि बर' आबहाय सानाय दसा दङ बाक्साबो साथ्र'फोरनि बागै बकरमाखै हायमाय बागै आबहाय दङ आं बागै जों नायनायखाय जोंनि ब्रह्मनां सुदन ब 2020 राजनीतिक सिगरी ब डिप्ल'मा थाइसे बखौ आंखौ बुंजोब ब TSPC ब TSP नि सेक्रेटारि किन्तु अरनमनि बसाव डिप्ल'मा तिनि सेन्ट्रेल सेक्रेटारि ब सेन्ट्रेल सेक्रेटारि आंथ' नुगियाखौ ब हंगांखाय TSP नि मानो जोंनि बर' एबलेन दाबुनि एमएलए चित्तरन्जननि पार्टी बटंग आफुरबा कमिटि नि मानो आं बिसेस खायो आं मानियो किन्तु ब डिप्ल'मा थले सेन्ट्रेल सेक्रेटारि नि मिया ओके बिनि जे पार्टी खायमानि जों नुमानि जों जतनो बबे पार्टी खायनाय नागिबो ब पहिले 2015 व बागी आंखि खायो आबुन जागल बतामका कांग्रेस का कांग्रेस नै बुट पासान में सावका आबुन परे जोंनो खाव 2023 विधानसभा 23 विधानसभा सुंबनो सिनि बिसिदगो जों पार्टी व गाहाम के समुदामनु गया जों माने मीटिंग रगो एगे सिन खायमिया बबिया थां दं गो बसाव आं याका सिनाय हाय सिनाय जों हाय सिनाय दंलिया तारमाने ब बिनि आंनि जे नंमाखै ब साक्सेस बिनि जे एम दंमोनि लबि आव लबसखनो तिनि हायसाव नि एका बन के सानाय दङ तिब्र मथनो दुसरु खाय सादि बन सानाय दंना नंमाया किन्तु आं नंमानि बिनि खुगो 4 परिवार 10 परिवार दंखौ गति बिन लगे आं बुसामनि खरसा समिन सावहाबखै सावदाथ बनि बिन लगे दङै खोनाव आसामनि साबो बखखानचिनि बुता जिनि सादोपारानि समिन नुगो बनबो किन्तु बताङै बबे खैजा गाबो जों सेमिया कारण दाबो नायदि सिटी प्रमोशन न गोबां बर' गोबां पार्टी नष्ट खायनाबो गई जोंनि पार्टीनो जौगा खायनाबो गोबां कक साइ दं हाय बगै आं कयनै दाबो जिनाव रादाबफोर बिसिं दं जों यां गाना गिनि बिसिबो आगिनि जे दंमोन आपन दंखौ जोंनि डिप्ल'माटा देरायाखौ रां दङ ताइ सिंखाना साइमनो जोंनि बाइक देलिंनाय सिक्रा मथानि जोंनि सत्रना बेगाजलानि जों रखना र गेदेलिंनाय जोंनि हम सेन्डिकेट जों रंगिया बे दसमनि थाङै गन हय थाङो चिनो दुखे बाबाङै आइनो जाव बासाय इंगे जोंनि कालिदास देगे थाङैवासिनो जों दावदि बानाय जों खाना फुनुनाय बोसोर जतै महाराष्ट्र पाबजि हामजागै दं दाबो महाराष्ट्र हामजा कमो दङ नि पारांथु नि नगंथु जत ग्रामे गंजे हामजा दङ किन्तु बाक्सासाव दाजन दल करिया बिनि डिमान्ड करिया बाबु जरा जों खनायाखौ चिनि पार्टीनि खुबतो चिनि डिमान्ड जों खायलाय खनायाखौ जे बरक साइडनाय बुंनि दाबि करिया हायबो जों थांनो होनसानाय आबौगे बसाकसंनो आं पुलेन सागा बिनि खुनो बसाकसंनो देरा माबा बिनि लगे लुकुन बरनो परिबानि जे परिबार जे हिसा नै दंनाय माने आबनो बसाकसंनो दुसखना तले ब जागा नाय बोसोराव गेदेरिं बर'ना आथिनि तो दंगो जों खाना जोंनि बाइक सिमि जोंनो दुजा पादनाय सिन बेगाजलानि गासै सिङावनो सिंखानाय गावनि जिरासे गानो सिं हिरा पजायनाय दलसा दंनाय जोंनि टारगेट यां पासाय 5000 कायसा टारगेट बाइक শুধু বাইক ছিল बाइक सिमि एखुनु